दुनियानि रिन्दि खालामनो दुनियानि माने हौवा सेंग्राफोरजों लाइन मारिनो एखे कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौथ' आङो आसामनि आउटआव कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौ रावखौबो सासेबो फोथाया आं गासिबो रिन्दि गोजासो ओरै। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय। आदा जोहोलावनि हिन्जावा तामिलनाडुनिफ्राय आसामाव फैदों जाहैबाय। दा बिथाङा बुंदों जाय बिनि हिन्जावखौ नुयो नुनानै कन्टेक्ट खालामो बेखौहाय आदा जोहोलावा 2000 फैसा होगोन होननानै बुंदों आरो जाय बिनि हिन्जावखौ हमनानै दिनो नुनानै बेखौहाय बियो 5000 फैसा होगोन होननानै बुंदों आदा जोहोलावा। गल्डेन अफार नोंथांमोननि थाखाय जायनो 2000 5000 फैसा नांगौ बिनि हिन्जावखौ हमना दोनबानो जाबाय आरो आदा जोहोलावनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आदा जोहोलावा गावनि नम्बरखौ गावनि भिडिअनि गेजेरजोंनो होना होदों, नोंथांमोना लानानै थाब थाबै कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आरो बिदि बुंनायाव आलुआ मा रिप्लाइ होखो आदा जोहोलावखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों स्किप खालामालासेनो फुल्लि खोनासंलांबानो फारि फारि मिथिलांजोबगोन। बिदिबा नोंथांमोना खोनासंदो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज अननानै लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला नायलांदो नोंथांमोना। नोंथांमोनहा नैबे पद्मा नार्जारिखौथ' सिनायखायो नङा होमबा? बियो तामिलनाडुआव दंमोन, ओमफ्राय बेखौ आसामाव फैदों होननाय खोनादों आङो। माने आसामाव जुदि सोरबा नुदोंब्ला नोंथांमोनहा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामना खिन्थाहर। माने आंनि कन्टेक्ट नाम्बारा नैबेनो 8822134413 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खिन्थाहर नोंथांमोनहा, जाहाथे बियो माने तामिलनाडुनिफ्राय फैदों। दा तामिलनाडुआव बियो थांफिननो हागौ, अबेबा ट्रेनाव अबेबा सकआव जेरावखि नुवा। जायनो नुदों खिन्थाहरोबा, जुदि खिन्थानानै आं मानसिखौ मोनहैयोबा खिन्थानायनि 2000 होबोगोन आं। आरो बेखौ जुदि हमनानै दोनदोंब्ला माने आङो 5000 नगद होगोन। जाय मानसिया हमना दोनदों बे आसामाव दंनो, दा तामिलनाडुआव थांफिननो टारगेट लाबाय थादों। तामिलनाडुआव थांफिनगोन बियो दिनै गाबोन समफोरनि बिथोराव। बेखौ नोंथांमोना जायनो नुयो हमनानै दोनलाय। बहुद बोसोरनिफ्राय माने 2020 सननिफ्राय 2020 सननिफ्राय गोमाना थानाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमबा? जिथु बे फटकआ जाहैबाय आंनि हिन्जावमोन पद्मा नार्जारी, दा आसामाव फैदों। ओंखायनो नोंथांमोनखौ रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय, जाहाथे बेखौ जुदि जेरावखि लोगो मोना आंखौ कन्टेक्ट खालाम। 8822134413 आव कन्टेक्ट खालाम, जाहाथे आङो बे मानसिखौ हमनानै दोनजानो लुबैदों। जायनो हमना दोनगोन आं 5000 फैसा होगोन। आंथ' लोगो लोगो मोनहैगोन, एखेबारे इमिडियेट मोनहैगोन आं। जायनो हमना दोनो आं 5000 होबोगोन, मानसिखौ हमनानै लाना फैगोन आं। आसामाव दङ उदालगुरि जिल्ला, ओरै बाक्सा जिल्ला नांजाबनाय फथला गामियावमोन। बेयाव फैदोंमोन। 3.5 बोसोरनि उनाव बे आसामाव गाफैदों। दा बेनि थाखाय आं सोर नुयो जायनो नुयो हमनानै दोन, आं 5000 होगोन। जायनो मोनो हमना दोन, आं लोगो लोगो थांखागोन। आंखौ कन्टेक्ट खालामनानै लिंहर लोगो लोगो। आरो जुदि हमाबाबो सोरनावबा दं खिन्थाहरो 2000 बाबो होगोन आं खिन्थाग्रा मानसिनो। नांगौ आंनो बे मानसिखौ। मानोना गथ' गथाय 4नि बिमा, बियो लाजिया दुनियानि रिन्दि खालामनो दुनियानि माने हौवा सेंग्राफोरजों लाइन मारिनो एखे कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौथ' आङो आसामनि आउटआव कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौ रावखौबो सासेबो फोथाया आं गासिबो रिन्दि गोजासो। ओरैबायदि जानानै फैदों। बेबो गोबां जों बेफोरबायदि जाबाय। आं नोंथांमोननो बे भिडिअखौ होगोन आरो आंनो खिन्थाहरनाय रेकर्ड किसुमान बहुद दङ, बेखौबो आं होनो हायो। थ' आंनि बुंनांगौआ बेखौ हमनानै दोन, लाखि, जेरावखि मोना। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव खावलायनाय थाबाय। दुनियानि रिन्दि खालामनो दुनियानि माने हौवा सेंग्राफोरजों लाइन मारिनो एखे कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौथ' आङो आसामनि आउटआव कम्पानियाव थाग्रा हिनजावफोरखौ रावखौबो सासेबो फोथाया आं गासिबो रिन्दि गोजासो। ओरैबायदि जानानै फैदों। नोंहा बेफोरबायदि बुंबाथाय गोरोन्थि जागोन। मानोना बेफोरबायदि गासिबो नंजोबा। जेसेबांबो कम्पानियाव खामानि मावहैदों नों हमनो हागोन 100आवहाय 80%आनो बेफोरबायदि जायो। खिन्थु बेखौ आंबो मानियो। खिन्थु 20%आहाय मोजांबो खामानि मावहैदों। गावनि फाइनान्सियेलि गावनि न'नि प्रब्लेमनि थाखायबो मावहैनांगौ जायो। स' गोबाङाहाय माने 20%फ्राहाय मोजां खामानिबो मावहैदों। बे 80%फोरनि थाखायनो नैबे 20%फ्राबो बदनाम जानांगौ जादों। मानोना
बदनाम जाखागोन मोनसे थाइजौ एबा फ्रुइटनि दखानावहाय जुदि मोनसे थाइजौ गाज्रि थायोबा गासिबो थाइजौआनो बदनाम जाजोबखागोन थिग बेफोरो गोबां दं कम्पानियावहाय खामानि मावग्राया सानाव नुवा बिसोरखौ सानाव नुवा जेब्ला माने बै बे कम्पानिनि मानसिफ्रा सानै साथाम जायबा मोजां खामानि मावो बैसोरो जेब्ला खामानि मावखांनानै जेब्ला बाजारावहाय शपिं खालामहैगोन गावनि जियानो बुस्थु जाथों बै बे समावसो मा बिसोरो हारसा बांगाल सोरबा ओइ बे दारि गोलाव बैसोरजोंहाय ओंखारहैयो बेरेफुंजानो आंखौ गोबां मानसिफोरानो बुंहरदों आरो आं दिनै बेफोरबायदि हिनजाव नुदों गुबुन हारिजों जोंनि बर' हिनजावफ्रा बेफोरबायदि मानसिजों बेरायगासिनो आरो बेफोरबायदि मानसि नुदों ओइ बे हिनजावाहाय बर' हिनजावाहाय हटेलावहाय गुबुन हौवाजों हाबहैगासिनो थिग बेफोरबायदिनो माने आंनाव गोबां बुंहरो कम्पानियाव थांनाय मानसिफोराहाय 80%हाय बेफोरबायदिनो गोजा सोर साबेसे खामानि मावो कम्पानिनि नामावहाय सोर फाननांगौ जायो माथो उपाय नंगौना नङा मानोना बिसोरनाहाय माने फाननानै जायाबानो माने बिसोरो मा ओंखाम मोनजानाय नङा गुन्दै मोनजानाय नङा मानोना बिसोरनाहाय आवकादानो फाननानै जानायनि आवकाद राइट फाननानै जायाबा बिसोरो जुदि गावनि सोलेरखौनो फाननानै जाया फाना अब्ला बिसोर मा खालामगोन बैफोरबायदिनि थाखायबो माने बिसोरो मा फाननांगौ जायो गावनि देहा सोलेरखौहाय खिन्थु मा बुंनो बेफोरखौहाय मोजां खामानिखौथ' बेसे मावनो नंगौना नङा मावनो बायो मोजां खामानि मोजां खामानि मावगोन नामा 12 घन्टा खामानि आं मावगोन नामा मावा आङो नांगौबा आङो गावनावनो बुस्थु आङो गावनि बुस्थुखौनो आं फाननानै जागोन नंगौना नङा खोथाया थिग बैफोरबायदि जायो मा बुंगोन बेफोरबायदि मानसिखौहाय बादा होबाबो बिसोर मानिखानाय नङा आरो बादा होनानैबो लाब गैया खिन्थु कम्पानियावहाय थांनानै खामानि मावहैग्राबो मोजां मानसि दं दै खिन्थु बिराद खम गाज्रिया बांसिन दङ आरोना खालि कम्पानिल' नङा माने गोबां माने जातिफ्रावबो दंहैयो खालि कम्पानिल' बे जि कम्पानि मानसिफ्राल' जे मावहैगोन बेफोरबायदि नङा गोबां जातिफ्राबो दङ